नोंथाङा दिनैहाय बिपिएफ दोलोआवहाय आखाइ होफैबाय मा बुंगोन? दिनै आङो सिगाङावनो आंखौ खिथाग्रोनो नागिरदों। आंनि मुङा जाहैबाय दैमालु ब्रह्म। आङो फर इउनियन आनसलिक एबसुनि सानसे समाव इडुकेसन सेक्रेटारि जानानै सानसे समाव एबसुखौ दैदेनबोदोंमोन। बेनिफ्राय आं बारग'नायनि उनाव आङो इउपिपिएल दोलोआव पर्टफलिय' लायाब्लाबो आङो इउपिपिएल दोलोआव बिनि खामानि मावबोदोंमोन। नाथाय दिनै 5 बोसोर खामानि मावनानै आङो नुबाय जे इउपिपिएल दोलोआव जे मेन परिबर्तनखौ लाबोनो होननानै जे खामानिखौ मावनो होननानै फैदोंमोन, नाथाय इउपिपिएल दोलोआ दिनै टटेलि फेलियर जाबाय। बिनि थाखायनो आं दिनै इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैबाय। दिनै जोंना प्रमद बर' सारा सिगांहाय इउपिपिएल दोलोआव थानाय समाव बिथाङा जेबायदि जोंनि समाजनि जाथिनि जिबायदि सोलायनायनि खोथा बुंदोंमोन, नाथाय जोङो बिथांनि बे बुंनाय खोथाफोरखौ गासिबो जोङो फेलार नुदों। गासिबो जे एजेन्डानि थाखाय फैदोंमोन बे एजेन्डाखौनो बिथांनि एजेन्डायानो गासिबो फेलार। दिनै बिथाङा सरकाराव थानाय समाव आलदा बुङो आरो सरकार थांनाय लोगो लोगो बिथाङा आलदा बुङो, गावनि एजेन्डानिफ्राय डाइभार्ट जानानै बेलेग। बेखायनो आं सानो आरो प्रमद बर' बिथाङा दिनैहाय सरकार थायैयानो मोजां जादों। बिथाङा अपोजिसननि थाखायसो सुइटेबोल, बिथाङा सरकार सालायनो थाखाय सुइटेबोल नङा। नोंथाङा दिनैहाय बिपिएफ दोलोआव जगदान जाफैबाय। बिपिएफ दोलोआवहाय नोंथांमोना माबायदि उननि समाव खामानि मावगोन? बेखौ आङो बिपिएफ दोलोजों दिनै आखाइ हमफैनानै बिपिएफ दोलोआव फैनानै बिपिएफ दोलोनि आइडिअलजिजों बुजिनानै हाग्रामा सारनि जे निथुथायाव बे बुस्थुखौ आङो मोजाङैनो मावलांनो सानदों। आरो बिपिएफ दोलोखौ जों नुखा खोनाखा जों मावखानाय। बिपिएफ दोलोआ समाजनि बिटिसिनि गासिबो उन्नयननि खामानि मावखानाय। बिनि थाखायनो आं बिपिएफ दोलोआव गोसो जानानै माने मोजाङै मावलांगोन। आंजों दङ दा गोबां आंनि इउपिपिएलनि कर्मकर्ता लोगोफोर दङ। खमैबो 300 जनसो मानसिफोर फैफायो आंजों। टटेल जोङो दा कुसुगाव ब्लक हिसाबै जों 1170 जन मानसिफोरा फैनानै बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैदों।